होनदों गारिखौ खालाय गाखोबावा गारियाव गाखो होनदों गाखोबावा नोङो फै गारियाव गाखोबाय हंगार गाखो आङो इये मा जादों फै नों गारियाव गाखोबाय गाखो आङो थाबायलांगोन आंहा गावबागाव थां गाखोआ दा नोङो दानो गाखोन आं दस्राजोंसो गोसो गोनां दानो नै ला नों सोरखौ लायो आंखौ मोजां मोनखाया नोङो ओइ जाम्बि आइया मानो गाबखो दा गाबलै आं नों थानायाव सोरखौ लानांगौ जाखो दा फै नों आंजों हंगार बिदि नङालै नों थाखानानै आं सोरखौ लानांगौ जाखो नोंनो आंना बिराद मोजांखा बिबार बायदि थगायदों नों नै बिदिब्ला दहाय कलेजाव दस्रा सिख्लाखौ मानो नाया दाया बिसो आं बेखौ मोजां मोननानै नायाखैथ' गन्थङाव गंखि नुनानैसो नायदोंमोन थगायसुला नोंखौ नै आइ दैलै साबाय होनखाबाय आप जिस व्यक्ति को कॉल कर रही है वह उत्तर नहीं दे रही है मा जादों बियो दिनै फनखौनो हमा फनखौ गालांनानै बहा थाङो नागिरहैनि र' मोनखागोनसो बे आंजों अनसुला बेयावसो दंफैयो नोङो आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै आइया आं मबाइलखौनो लाबोफायाखै दुब्लियाव फैनायखाय नोंलाय मानो फैलायनांगौ जाखो आं दा अपसनखौमोन ना थगायसुला बावख' आंखौ होनबाय थाखायोना जेरावखि थाङा मबाइल लाफानानै थां होननानै आंखौ हरो होननानै मिथिखायो सर' गैयालै बबेयावबा थाङोब्ला मबाइल लांफानो बावो नोंलाय माथो इसिबां रागा जोंनांगौ जाखो मिथिगौ नों फन हरनायाव हमजायाबा नोंजों बेसेबां हांगौ मोनो आङो नोंनि फंसे राव खोनायाब्लानो आंनि बिखाया बेसेबां सायो इसिबां मोजां मोनो नों आंखौ जिउ लैथोनि दैया बेसेबां गोथौ बिनिख्रुइबो बांसिन नोंनि अननाय आंखौ केयार खालामनाय आंखौ बुरखायनाय बोराबनाय आंनि गोसोखौ बेसे गोजोन होयो नोंथ' जेबो मिथिया नों आंनि बिखा सिङाव थैसाम जानानै थाखाबाय अनसुला ओमफ्राय आंहा रावबो सिख्लाजोंबो रायलायनो मोनला कलेजावबो नायनो मोनला बिदिबा दाहोब्रा नोंलाय आंनि पारमानेन्टखा नोंनि अनगा रावखौबो लाखाया आङो मा होनदों नोङो खेबसे होनबावलाय आंलाय ओरैसो होनदों दा सरि ना खोमा खेबनानै जलाय सिख्लाय खालामनांगौ मिथिया आङो सरि जाबाय दा बांद्राय फाल्थु देखायनाङा सोरबा आलदा हिन्जावखौ नोजोर होयोब्ला मेगनखौनो एख्ल'गोन आं नोंनिखौ आरो जाय सिख्लाया नोंखौ नोजोर होगोन ना बेथ' गखाया दैयावनो गारसोमगोन आङो गोसोथोआलै आङो जाम्बि बुंबाय थागोन आंलाय मा आलदाव गोसोथोनाव जाखो फैदो न'आव थांसै थौ अनजालि बहा थांनो आं जेरावखि थाङा आंनि गोसो नों फन हरदोंमोन ना अनजालि फनानो साइलेन्टआवसोमोन गोसो जानानै साइलेन्ट खालामखानाय सिदा बुङा मानो थगायनो फैदों बाहाय आइयै अनजालि नों बेखौसो सानदों बियो बाजैनि बिनानावसो आदानि सोलाबायखौसो आं लायदों थांदो आंहा थांसै अनजालि थाथ'सै र' आं आलासिखौ दोनना फैगोन ज' थांगोन नों आंहा लोगोफोर दंखायो